हिंदू हिंदू आतंकवाद की हिंदू हिंदू आतंकवाद की जम्मू काश्मीरनि पहलगामाव उदखारि गाग्लोबनाय जाथायखौ लानानै क'क्राझाराव धरना हाबाफारि पाकिस्तान मुर्दाबाद स्ल'गानजों सोमावसारदों विश्व हिन्दु परिषदआ क'क्राझार जिल्ला आफाद विश्व हिन्दु परिषदनि बानजायनायाव दिनै क'क्राझार सहराव थानाय क'क्राझार गोजौसिन गेजेर आरो थांखिबां फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव दिनै जम्मु काश्मीरनि पहलगामाव पाकिस्ताननि उदखारिफ्रा दावबायारिफोरखौ खास्रि बिस्रि गावथारनाय जाथायनि हेंथायै गोख्रोङै सोमावसारो। गुबुन गुबुन हिन्दु आफादफोरनि दैदेनगिरि आरो सोद्रोमाफोरनि बाहागो लानाय बे सोमावसारनाय हाबाफारियाव आखायाव प्लेकार्ड बेनार लानानै पाकिस्तान मुर्दाबाद हिन्दुफोरनि सायाव गाग्लोबनायखौ बन्द खालाम विश्व हिन्दु परिषद जिन्दाबाद बायदि बायदि स्ल'गानजों गोख्रोङै सोमावसारो आरो काश्मीराव हिन्दुफोरखौ सायख'नानै गुलि गावनायनि थाखाय उदखारि आरो पाकिस्तान हादरनिसिम सांग्रांथि होयो। बे समाव विश्व हिन्दु परिषदनि दैदेनगिरि आरो क'क्राझार जिल्ला बिजेपिनि नेहाथारि राहुल नार्जारिया खौरां बिजोंनि गेजेरजों मा फोरमायखो खोनासंदो। जोंनि बे पहलगामाव जानाय जे घटना बे घटनाखौ लानानै क'क्राझार जिल्ला विश्व हिन्दु परिषदनि बानजायनायाव दिनै जोङो जे धरना कार्ज'सूचिजों लोगोसे बिथांमोनखौ जोङो बावनाय जे हाबाफारि लादों बे बावनाय हाबाफारियाव क'क्राझारनि दाब दाब जायगानिफ्राय नुजाफैनो हानाय जोंनि बुद्धिजिबि बिथांमोना जोबोद मोजां सहाय खालामदों आरो पाकिस्ताननि जे उग्रबादिफोरखौ जों बिनिफ्रायनो दिनै बिसोरखौ निन्दा खालामदों जे बिथांमोनहा जाहाथे फैगौ समफोराव आरो भारतबर्ष बेबायदि खुनु शक्तिया जोंखौ बिनाश खालामनो हाया बिनि थाखाय भारतबर्षआव जेसेबांनाखि दं या हानजाया लुख्रां जादों बिनि थाखाय आं गासैखौबो धन्यबाद जासिदों। मानो होननानै बुङोब्ला बेबायदि बिथांमोनखौ जुदि जों आरो प्रस्ट्रे होबाय थायोब्ला फैगौ समफोराव जोंखौ आक्रमण खालामनो थाखाय बिथांमोना गोरलै मोनगोन। बेनिखायनो आं खावलायदों जोंनि भारतबर्षआव जेसेबां शक्ति दङ बे शक्तिखौ प्रयोग खालामनानै जाहाथे पाकिस्तानखौ बिनाश खालामनायाव जाहाथे जोंनि भारतबर्षनि रङिया सेना जाहाथे साक्सेस जाफुङो बेखौनो आं इसोरनाव बोर बिदों। गुनगोनां गोजौ सोलोंथाइ लानो गोसो गुदुं फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। क'क्राझारनि बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव फरायसाफोरनि मुं थिसननाया सोलिगासिनो। 2025-26 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय 6 थाखोनिफ्राय 9 थाखोसिम आरो एचएस फार्स्ट इयार आरो एचएस सेकेन्ड इयार थाखोआव फरायसाफोरनि गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो। क'क्राझार शहरजों नांजाबनाय साहा फारसे साखाथि तितागुरियाव थानाय बड'लेण्ड स्टार एकाडेमि क'क्राझाराव बड' मिडियामनि 6 थाखोनिफ्राय 9 थाखोसिम साइन्स आर्ट्स कमार्स स्ट्रिमाव बड' आरो इंलिश मिडियामाव एचएस फार्स्ट इयार आरो एचएस सेकेन्ड इयार थाखोआव फरायसाफोरनि गोदानै मुं थिसननाया दासान्दि सोलिगासिनो दं। रोंगौथि गोनां फोरोंगिरिफोरनि फोरोंथाय होनायजों लोगोसे गोबां उफ्रा सोलोंथाइनि खाबुफोर जेरै डेली फ्री जेईई आरो नीट क्लास जेईई नीट आरो कम्पिटिटिभ एग्जामनि थाखाय फ्री मक टेस्ट इंलिश स्पीकिंग क्लास डेली जीके क्लास कैरियर गाइडेंस लाइब्रेरी फेसिलिटीज पार्सनेल एटेंशन हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय आलादा थाग्रा हस्टेल बायदि बायदि सोलोंथाइ खाबुफोरजों गुनगोनां सोलोंथाइखौ बे बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव मोननो हागोन। बेनि अनगायैबो मेट्रिक आनजादाव 85% एबा बेनि बांसिन नम्बर मोननाय फरायसाफोरनो बेसेन लायालासे मुं थिसनथाइ होगोन आरो बिपिएल नखरनि फरायसाफोरनो मुं थिसननायाव 20% रेहाय होनाय जागोन। अब्ला मानोथो गोबाव खालामनो नोंथाङाबो गुनगोनां गोजौ सोलोंथाइ लानो थाखाय क'क्राझारनि बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव मुं थिसननायनि खाबुखौ लादो। बांसिनै मिन्थिनो थाखाय गाहायाव होनाय मबाइल नम्बराव फोनांजाब खालाम। मबाइल नम्बर 7638008149 6003494371 आरो 6000034997।